दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कठालिकुसि बियाब बै माइनाव फैलाव फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय आरो दिनै सेथि सान आरो बे सेथि सानाव दिनै हाबाफारि बायदि फुंबिलिनि जा आर'ज, बेयो दिनै जागायबाय आरो बिदि दिनै गोबां हाबाफारि दंबावो। दा बेजों लोगोसे दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै आजावनायजों लोगोसे दिनै मोनाबिलियाव थान्दै मेल जिरायनाय जागोन। जों बे सानथामनि हाबाफारियाव मोनसे मेहेर गोनां दुलाराय बाथौ गौथुमखौ जौगानाय, गेरेमसा बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जोङो थान्दै मेलाव गोबां सावरायनाय हाबाफारि लागोन। आरो बेजोंनो जों दिनै बे सानथामनि हाबाफारियाव जोबथा सान बा 6 एप्रिलाव मानाव गेदेर आसामनि सिएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बेवहाय बाहागो लाफैगोन। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ, गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। मानाव गेदेर जोंनि पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर अनिल बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। बेबायदिनो गोबां आलासिफोर जों हांख्रायदों। बेवहाय जों बेजोंनो मोनसे मोजां जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' माहारिनि थाखाय जों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माखासे फोसावनांगौ गोनां, मावलांनांगौ गोनां, धोरोमारि बिथिङाव जौगाहोलांनो गोनां दुलाराय बाथौ गौथुमा आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खुथार खुथार खावलायनायनि लेखा जों गोबां जोङो थानसालि जौगाहोनाय, लुफुंनाय आरो दौरि आसारि बिथांमोननो जोङो 10,000 बिटिआरनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हागोन आरो बेखौ जोङो डेम'स्ट्रेट हिसाबै आरो बिथांमोननो 10,000 रांखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हानाय चेकखौ जोङो सा 210 जन दौरि आसारि बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनायखौ जोङो बै गेवलां मेलनि गेजेरजों जोङो होनाय जागोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो आसामाव थानाय आरो बिटिआराव थानाय गिदिर गिदिर बाथौ थानसालिफोरखौ लुफुंनो थाखाय इन्डिजिनियास डिपार्टमेन्ट आरो आसाम बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जा दुलाराय बाथौ गौथुमा मावथांखि लानानै बिथांमोननिसिम जों खावलायनाय लेखा बिथांमोना जायगा जायगा बाथौ थानसालि लुनायनि हाबाफारिया जागायदों आरो बे बबेबा बबेबा जिल्लाफोराव बे आबुं महर मोनबाय। जोङो 5 लाख राङै जोङो इन्डिजिनियास डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो गं 200 बाथौ थानसालिनिफ्राय थानसालिनि दा बर्थमान मोननो हादों आरो बेनि उनाव फ्राय 800 बाथौ थानसालि दङ। बेखौबो बिथांमोना बुंनाय बायदियै जोंनो फोसावलांगोन। माखासे बेबायदिनो होबावनो दङ। जोङो जायगाफोराव, गोबां जायगाफोराव जोङो लामा सेरफोराव बाथौ थानसालि लुनायनि जिखिनि हाबाफारि लादों, दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोना बेखौबो नाजागोन होननानै बुंदों। बाथौ धोरोमखौ जोङो जौगासार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा गोबां बोसोरनिफ्राय नाजायै नाजायै बाथौजमनि बाथ्रा, नेसनेल हलिनि बाथ्रा, जोङो मानाव गेदेर भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजोंबो थांनाय बोसोराव थेलामाराव गौमा आर'जआव लाबोनाय जादोंमोन। दा बेजोंनो बिथाङा बे से बोसोराव स्टाडि खालामनानै मोनबाय। दा थांनाय जोंनि बै बर' फरायसा आफादनि बे गेवलां मेलाव बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन। बेवहाय बाथौ धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो बाथौ धोरोमखौ नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनायनि बाथ्राखौ जों बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोनदों। आरो रायजो राजा जोंनि आसामाव फैना, बिटिआराव फैनानै गोबां बाथ्राफोर दिनै धोरोम बिथिङाव जौगानाय आरो धोरोमनि गेजेरजों राव, थुनलाइ, आसार खान्थि आरो जोंनि हारिमुखौ जों जौगाहोनो थाखाय, सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय दिनै बर'नि गेजेराव जोङो धोरोम बिथिंनि गेजेरजोंसो दिनै गेरेमसा हारि आरो धोरोमखौ जौगाहोनो हागोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि सायाव बिथांमोना फोथायनाय दं। आरो बेबायदिनो फोथायनाय थानायनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों गोबां धोरोमजों आरो हारिखौ फोसाबनो थाखाय, जौगालांहोनो थाखाय खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ आरो मददफोरखौ मोननो हादों दिनैनि समाव। सानथामसो गावस्राना थानाय बायदिखौ जों नुनो मोनदों। बे बेलायाव बाथौ धोरोमनि जि जौगानाय आरो फेहेरनायाव नोंथांमोना माबाफोर बबेबा खनायाव थालाङाखै, थालांदों होनना सानो नामा? दुलाराय बाथौ गौथुमा, बेखौ जों सानफ्रोमबो बुंबोबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों। दुलाराय बाथौ गौथुमा गासै बाथौ धोरोमखौ लानानैनो, बाथौ धोरोमाथ' नै मोनसे, जोङो बाथौ धोरोमखौ लानानैनो जोङो सोरबा सोरबा गावबा गाव मा होनना बुंदों, गौथुम दानानै, आफाद दानानै, सोरबा बिबानगिरिनि नेतृत्वआव, नाथाय बेबो बिदिनो बाथौ धोरोम जौगानायनि खामानि मावदों। नाथाय बेफोर गासैबो सिन्था सरसा खालामनानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव थांनाय 20 जुलाइआव, थांनाय बोसोरनि 20 जुलाइ 2024 इं खालाराव जे गासै आसामनि सिङाव थानाय बाथौआरि आफादफोरखौ लानानै जों मोनसे जथाय सावरायनाय जादों। बेखौ लानानै क'र्डिनेसन कमिटिबो दानाय जादों आरो बे क'र्डिनेसन कमिटिनि गेजेरजों जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जुदि जोङो खामानि मावदोंब्ला जों खौसेयै खामानि मावनांगोन। आरो गोथार बाथौ सान फालिनायनि बाथ्रा फैदों। जों सारा जोङो बाथौ गोथार सानखौ स्टेट हलिडे जुदि मोनबायब्ला जोङो दिनै गावस्राना थानायनि बाथ्रा गैला। बाथौ जिमनि बाथ्राखौ जों बुंबोबाय थादोंब्ला, बाथौ जिम मोननांगौब्ला जोङो दिनै गावस्राना थानानै जोङो धोरोमनि थाखाय जों आलादा आलादा टिम दानानै जुदि थादोंब्लाबो, जोङो दिनै धोरोमनि थाखाय, बाथौ जिमनि थाखाय, गोथार बाथौ सान फालिनायनि थाखाय, खेराइ खुंनायनि थाखाय जोङो बबेबा मोनसे सम आरो खालारफोरखौ लानानै जोङो थख' आरो जोङो गोसार होनाय, खौसेथि आरो गोजोन थासारिखौ जों लाबोनो हायो होननानै दुलाराय बाथौ गौथुमा बे सिन्था साराखौ लाबोदों। गोरोबैनि गेजेरावबो खौसेथि, बे मोन्थोरजों जों आवगायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटिनि थाखाय बेखौ नाजाबाय थादों। आरो दिनैनि समाव बे गमामायैनो मोगथां महर मोनदों। आरो जायफोरा दिनै क'र्डिनेसन कमिटियाव सरजाबाखै, बिथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै क'र्डिनेसन कमिटिनिफ्रायबो बिथांमोनखौ रोखायै खावलायदों। बिथांमोनाबो सरजाबनानै खामानि मावनो थाखाय खावलायदों। मानो होनबा दिनै जायफोर जायगायाव बिथांमोना गावनानै दङ बा आलादायै धोरोम फोसावनायनि थाखाय खामानि मावदों, बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। नाथाय बबेबा मोनसे बिथिङाव बिथांमोना थाद'नाय बायदिखौ नुहुरदों। मानो होनबा बिसोर माखासे अफिसियेल आरो प्रसिडुर मोनथियाखै आरो माखासे दिनै सरकारि रांखान्थि अनसुंथाइ मोननायाव बिथांमोना फेलार जादों। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गामियारि आफादगिरि बिथांमोनखौ आरो जायफोर बियाबा बेबायदि एरायनानै दङ, बिथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमखौ सरजाबनानै दिनैनि समाव खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खथारै खावलायदों। जाय बिबानगिरि बिथांमोना बेबायदि खामानि मावबाय थादों, बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। नाथाय दिनैनि बे क'र्डिनेसन कमिटिनि गेजेरजों बिथांमोनखौबो खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै फिन बिथांमोनखौ खावलायदों। नाथाय जों बिबानगिरिफोरनि गेजेराव एना एनि जानांगौ, मोनसा मोनसि मोनलायनांगौ बाथ्रा गैया। धोरोमा दिनै जों सोरबा सासे बिबानगिरिनि नङा, बे सारा बर' हारिनि थाखाय आरो बर'नि बे नंगुबै बाथौ धोरोमखौ गोसार होनांगौनि थाखाय जों गासैखौबो, जों बयबो जोङो खौसे जानानै आवगायबोनो थाखाय जोङो खावलायदों। आरो बेनो नैबे जोंनि बे सानथामनि हाबाफारिजों गाहायै जोङो दिनै खुंफुंनो लानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि जे बियाबनि बे माइनाव फैलाव फोथाराव जोङो बे सानथामनि हाबाफारि लानायाबो बेनो मेन उद्देश्य। आरो जोङो बे आसामनि सिएमखौ हांख्रायनाय मेन जाहोनाबो बेनो। जों गासिबो बिथिङाव थानसालि लुफुंनायनि थाखाय, जौगाहोनो थाखाय, गेरेमसा बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय नैबे बे गुबै थांखिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव आवगायबोदों।